नंगौ, जोंनि बारग' एक्स NDP NIA केसाव नांनानै थानाय गुवाहाटि सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोना गासै 54 केडार्स दंमोन। दा बे 54नि गेजेराव दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि मा होनो जेलावहाय बिथांमोनखौ 35 एनआइए नांनाय बिथांमोनखौ दिनै लाबोबाय। नैबे कर्टआवहाय बिथांमोनखौ हाजिर खालामदों। जों दिनै बेहाय एक्स NDP हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों। आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफोरनि फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों। दुखुआ बेनो, गोबाव सम बिथांमोनहा लोगो मोनलायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे मा होनो इमसनेल जाजोबदों, थानो हायै बायदि मोनसे परिबेस फैदों। आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स NDPखौ एकर्डनि दोहौखौ नायनानै, एकर्डनि माखासे रेसपनसिबिलिटिखौ होनानै बे 54 NIA case नांनाय NDP senior आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबादि जोंनि लकेलाव सफैबाय, बेखौ जों मिजिंथिदों थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों। आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों, बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय माने साब्रैखौ दिनै लाबोदों। आरो बिनि खयदिननि उनावहाय 2 तारिख 6 माह नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय सानै लाबोबावनाय जासिगोन। आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन। आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारिआलियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय NIA case नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्ला जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन। दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा निजा जिल्लायाव लाबोबाय बा जेलाव लाबोबाय, मोजाङा बेनो, जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटियाव थांनानै थाखा फैसा गारनांला। बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन, बेखौ जों गोजोननाय मोनदों। आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि जाहाथे केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो, बेखौनो जोङो बारग' एक्स NDPनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों, हम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों, आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों, BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स NDP जानानै भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन, बेखिनिखौ जों मिजिंथिनानै गोजोननाय जासिहरदों। नंगौ, थारैनो नोंथांमोना दहायनिफ्रायनो हयथ' बिजिर लागासिनो दङ आरो बिनि गेजेरजोंनो दिनै लाबोनाय जाबाय। सेन्ट्रेलनिफ्राय स्टेट, स्टेटनिफ्राय आरो मोनफ्रोमबो जिल्ला जिल्ला हरनायनि पार्टिकुलारलि NIA special जायफोरा केस दङ, बेफोरखौहाय जाय जिल्लायावहाय केसफोरा नांनानै दङ, बेफोरावहाय लाबोदों। थारैनो दिनै 20 थारिखआवहाय दिनै क'क्राझाराव दंमोन, दा दिनै क'क्राझाराव लाना फैबाय। बेवहाय special NIA case number 01/2015, बेवहाय सा 13 दङ। नामखौ आं बुंनांला, गोबाव जाहैगोन। बिनि उनावहाय गासै स्पेसियेल NIA केसा क'क्राझाराव मोनब्रै दङ। बे मोनब्रै केसखौ लानानै दिनै बिथांमोनखौ लाबोबाय। आरो special NIA case number 06/2015, बेहाय गासै 14 जन। बिनि अनगायै ট্ৰেন্সফাৰ হৈ পেলাই আমাৰ ষ্টেট গভৰ্ণমেণ্টক দিয়া হৈছে আৰু সেই হিচাপে गुबुन दंबावो, जेरै नैबेयो सेरफांगुरि PS नि आन्दाराव दंमोन। ओमफ्राय गासै बिदिनो दिनै 35 जनखौहाय क'क्राझाराव लानानै फैबाय। बिथांमोननि केसा दिनैनिफ्राय जालांबाय थासिगोन। नेक्स्टआ माब्ला जागोन, बेयो दाबो डेटआ फिक्स जाथ'वाखै, दा खालामगासिनो दङ। दा जुदि मोनोबा नोंथांमोननि गेजेरजों फोरमायनाय जाबावगोन। आरो जों मिजिंथिदों एक्स NDP हिसाबै मोजाङै मोजां बिथांमोननि बिजिरनायफ्रा जायो आरो बिथांमोना जेन उदां अखोराङाव गयो, जों बेखौनो हास्थायदों। आरो जों खावलायबाय थादों Government of India, Government of Assam आरो गभर्नमेन्ट अफ BTR, जोङो अराय सम खावलायबाय थादों बिथांमोनखौ लानानैनो। जिहेथु बिथांमोना गोबां दुखु खस्थ' मोनबोबाय, बिथांमोनखौ रेहाय खालामनांगौनि थाखायनो जोङो अराय सम खामानि मावबोदों। आरो जेन' मोजाङै मोजां जाफुंसारो, जों बेखौ एक्स NDP हिसाबै अराय सम खामानि खालामो। औ, बिथांमोनखौहाय दिनै लाबोबाय। केसा जोबागौ मानि बिथांमोना क'क्राझाराव थानांसिगोन। बिनि अनगायै चिरां दङ, बाक्सा दङ, बेबायदि जिल्लायाव दिनै मानसिया हयथ' सासेयानो, नाथाय केसा गुबुन गुबुनावबो दङ। दा थिग बेबायदि हिसाबै बिथांमोना बेयाव थाथ'नानै केसफोरखौ सालायलांनांसिगोन। बिथांमोनखौ। दा क'क्राझार जेलावनो दोनथ'नाय जासिगोन। बेनि अनगायैबो गुवाहाटि बिरु जोबथेसालियाव एनडिएफबि केडार दंबावो? दंबावो माखासे, जायफोरा गबर्धनायाव दङ, बेथ' बिथांमोनखौबो लांसिगोन। बेवहाय बाक्सा जिल्लायावहाय बिथांमोनखौबो लांसिगोन। जिल्लायाव जेफ्राव केस दङ, गासिबो लांजोबनाय जासिगोन, जोबथेसालियाव दोननाय जानाय नंलिया।